खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोयो आरो बिराद गोबाव जालायबायमोन आंहा बिराद बिजि होननानै आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन नालाय ओमफ्राय आरो दिनै गोबाव समनि उनावहाय आङो भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोनजों रायज्लायनो आंबो बिराद गोसो माने भिडिअ बानायनो गोसो जायो ओमफ्राय जोङो भिडिअखौ बानायनो सम मोनाखै आरोना ओमफ्राय जोङो बिराद बेलेग खामानि मावगासिनो दङ नालाय ओंखायनो बिराद बिजि जागासिनो ओमफ्राय दिनै सानडे ओमफ्राय दिनै एसे फ्रि मोनदों नालाय फ्रि टाइम बेनिखायनो आङो दिनै आंनि हासबेन्डआ आंखौ भिडिअ खालामनो थिननायखाय आङो दिनै बानायबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जोंना जाहैबाय आं दा बेखौ बुंथ'ला आंनि हासबेन्डआसो बुंसिगोन आरोना माबायसा जाहैगोन। दायो जोङो मानि दिनै जोंनि भिडिअ मारै जागोन बेखौ आंना मुटुआ दा खोन्थाना होसिगोन दे मुटु खोन्थादो जोंना दिनै बिराद गोबाव जाबायमोन नालाय जों भिडिअ लाना फैया मा जाहोन लोगोफोर दे माने जों दिनै ससे लामा ओंखारदों माने ओजोंनिफ्रायहाय बिखुनजोफ्रा माने गानग्रा जोमग्रा नै बुरैनि हरनो नागिरदोंनो बडलेण्ड बासजोंहाय ओमफ्राय बेखौनो जों पिकआप खालामहैनो थांनो नागिरदों आरो ससे लोगोसेबा मा मा दंबावो जों बेखौ मोनथिथ'ला जाग्रा लोंग्रा मैगं थाइगं बोनो बिराद मोजां मोजां बुस्थु सफैगोन आरो बिखुनजो बिहाव बिबनां हरनाय दिनै नायलांबाय थादो नोंथांमोननो दा मोनफैबा शेयार खालामनोसै नायलां जाबाय हानायमानि जोङो देखायलांनो नाजागोन दाथ' आरो फुजानि दिनबो गारि उरि एसे गिथावना ओंखायनो जों बहुत माने लाखै लाखै लासै थांनोसै खयथायाव मोनफैगोन दाबो फन खालामाखै आरो दा जों रेडि जाबाय बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। फैयै माबा मोनबाय आरो मा होनगोन बेंटल बारबायना बे बेंटलसो बारबाय जोङो बेंटल टाउनखौ ओमफ्रायो आङो फैफेरि जायगाथिं दिनै फैदों आरोना आंखौ आंना मुटुआ नोंथ' जायगाफोरखौ नुजोबाखै होननानै आंखौ माने फैफेरि जायगाथिं लाना फैदों आरो दिनै मा जायगाथिं मुटु एकदमबारे डाइरेक्ट कासिकत्रा बियो डाइरेक्ट कासिकत्रा आंबो मिथिया नालाय आंबोथ' गोदान मानसिसोना ओमफ्राय दायो माबायसा आङो नायलांबाय थानोसै आरो नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै मोजांथ' लामाफोरालाय माने ओइ काजलगाव होननायथिं थांनाया लामाया एसे गाज्रि आरो नाला ओमफ्रायो नैथिंबा कासिकत्राथिं फैनाय लामाया मोजां आरोना पाखा गोजा बेथिंबो मोजां जाहांदोंसै गारि गुरि गिदिर गिदिर खारो नालाय ओंखायनो एसे लामाया थाब थाब गाज्रि जायो मोजां नांखादों। नै दायोहाय जोङो कासिकत्रायाव मोनफैबाय आरो ओमफ्राय जोंखौ बासनि ड्राइभारा मोनफैनानैसो कल खालामदोंमोन नालाय ओंखायनो जोङो एसे स्पिडाव फैनो गोनां जाबाय आरो आङो नोंथांमोननो मोजाङै देखायबोनो हायासै आरो फैबाय हनै लोगोफोर ओइनो गारिया बिथाङा बडलेण्ड बासाव हरफादोंनो नै बेनो थ' जों दायो गासैबो मोनजोब्बाय आरो मामा मोना मैगं थाइगं गाननाय जोमनाय हरनायफोरखौ जों मोनबाय माने बिराद स्पिडाव फैबाय नालाय ओमफ्राय जोङो ओंखायसो मोनबाय बारस'ना फैदोंमोन आं ओंखामबो जाबोआखैमोन नालाय ओमफ्राय मुटु आंना ओंखाम जाबोदों आं दायो माबा जाना लानोसै परथा जाना लानोसै आरो बिदिब्ला दसे उनाव लोगो मोनफिनगोन। दायो आङो हटेलावहाय जानाबो फैखांबाय ओमफ्राय जोङो मोजाङै लानो हायासै बिराद हाखु दाखु जाबाय बिराद मेंनायबो मोनबाय आङो ओमफ्राय नै दा आङो जों न' फारसे गिदिंलांफिनगासिनो ओमफ्राय मेंसोबाय एसे रेस्ट लायै माने फैदों आरो दायो जों लामा ससेयाव दसे रेस्ट लागासिनो दं दा मुटुबो आंबो बिराद गरम नायदों मैदेलुनो बोथोराबो
मोनबाय आंखो मुथु आंना मुथुआ नै बेरायगासिनोसो बिदि आथिं रुइनायखौ एसे फोरादों फटक लानोसै मोननैसो फटक लाबावनोसै हिन्जावफोराथ' फटक लायाबा जाखाया नै लोगोफोर माबा कार लाथ'नो हालाबो फेमिलि जाला नै स्कुटि ला बेबायदि नै थफ्ला जाबनो आराम एकदमबारे मा मा हरजोबो आं नायनायानो जायाखै मना मोननै मना बे गिदिर गिदिर गाननाय जोमनायाबो मनायावसो दंबावो दा स्कुटिया बिराद सुबिदाथार आंना मुथुआ बेखिनियाव फैसिगोन बेयाव लाबावनोसै मोननैसो फटक फैद' जल्दि सिरि मोनथारदों दैयाबो बोहैनो रोङा मा दै बिबा थौलाय नङा बारा जानजिसो जागोन खोमा नै लोगोफोर जों दायो बाजार मोनफैबाय जोंनि बाजार ओमफ्राय बुरैनो मोननैसो जाग्रा बायनानै होनो नागिरदों आं नै ओमफ्राय मोनसे नै रेस्टुरेन्ट फिसायाव हाबनानै कल्ड ड्रिंक्स लोंबाय जों स' फाइनालि जों दायो नै लोगोफोर फैयै न'आव मोनफैमारबाय ओमफ्राय नै बेनोमोन बिखुनजो बिहावमोन हरनाया होजोंनिफ्राय ओमफ्राय आं देखायबाय थाला नोंथांमोननो गानग्रा जोमग्रा बुरैनिसो ओमफ्राय बेवहाय मैगं थाइगं दङ बेनोमोन आरो दहायथ' जोङो न'आव मोनफैबायबो न'आव मोनफैनानै माने ओजोंनिफ्राय माने उदालगुरिनिफ्राय लाना फैनाय मालफोरखौ बोख्लायबाय फानज्रायजोब्बाय आरो ओमफ्राय दसे रेस्ट लानानैहाय आङो मैथाजों नाजों संनानै जाखांबाय खामानि मावखांबाय ओमफ्राय एसे दुगैबाय आरो दानो खामानिफोरा जोबनायखाय ओमफ्राय जोंहा दा आदा फैगासिनो आरोना आंनि मामानि बिब'नि फिसाला ओमफ्राय दा आङो बिसोरखौ ससे बारस'नो थांनोसै बिसोर लामा आन्दायगोन नालाय आदाया जोंहानाव फैफेराखै ओमफ्राय आदाया जोंना बङाइगावआव थायो नालाय ओमफ्राय जोंहानाव फैनो होननायखाय जोङो दा मुथुजों आंजों जों बारस'नो थांनोसै आरो दाथ' जोंना खामानिफोराबो जोबजोब्बाय न'आव दे फैदो मुथु थाबनो थांनोसै जों दा ओरैबायसा मेंबाय नै गरमदोंनो बोरैबा जालायबाय मा होनदों गारि साबि लायाखै मानो लायाखै दे लादो फैदो जोंना मुथुआ गारि साबिखौ दाबो लाबावाखैसोनो आरो इने दे थाब फैदो थांनोसै जों दा बिदिब्ला बेंटल टाउनाव आरोना जोंनि खोलानो नायलायखो नोंलाय मा लानो नायलायखो नों ओइ लोगोफोर नै बाजाराव फैनानै मा लुबैलायबाय दायोहाय जोङो आदामोनखौ लानानै न'सिम मोनफैबाय आरो ओमफ्रायहाय आङो आदामोननो जाग्राफोरखौ जगार खालामखाबाय आदामोनखौ आङो देखायबाय थाला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय